मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंनाय हाबाफारिखौ दिनै सापागुरि हालामनि मोनब्रै दखरा एबसुआ राबां दखरा एबसु, जाला दखरा एबसु, सिलबारि दखरा एबसु आरो सापागुरि कख्लाबारि दखरा एबसुजों खुंफुं जानाय प्रि रिक्रुटमेन्ट होनायखौ जोबथा आनजाद लानानै दिनै फोजोबो। जोंना मालाबा जादों देहायारि फिजिकेल फिटनेसनि माखासे माबा खालामदोंमोन, बिसोरखौ फोरोंथायबो होदोंमोन। बियो 2 निफ्राय स्टार्ट जादों। ओमफ्राय जोंना माबाया कचिं क्लासा माने रिटेननि जि माबा मानिफ्राय जादों 13 सेप्तेम्बरनिफ्राय जादोंमोन। बेयाव गथ'फोरखौ जोबोर गोसो गुदुङै आङो बाहागो लानायखौ नुदों। बेनिफ्राय नाथाय जोंनिफ्राय जेनेबा जों कचफोरनिफ्राय बेसेबां बिसोरखौ माबा मदद होनो हाखो बा मटिभेट खालामनो हाखो आं बेखौ बारा माबा खालामनो हायाखै। दिनै एग्जाम लादों लास्टाव, जों बेयाव जों बिथांमोननि पारफरमेन्सखौ नुगोन। थेवब्लाबो आङो जोबोद मोजां मोनदों गथ'फोरखौ बिदि माने जायफ्रा केरियार बिल्डिं खालामनो थांगासिनो दं बेफोरबायदि गथ'फोरजों इन्टारेक्ट खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनदों। ओमफ्राय बिसोरखौ मटिभेट खालामनो नाजानानै जोबोद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय आंनि नुनायाव गथ'फोरा जोबोद माने इच्छा जानानै फैदों आरो जोबोद गोसो गुदुं जानानै फैदों बे माबाखौ लानो, कचिंखौ लानो। बेनिफ्राय जोंफोरबो कचफोराबो माने बिराद गोसो गुदुंजों जोंनि एसे जोंहा टाइम गैयामोनबाबो जों बिराद गोसो गुदुंजों फैनानै बिथांमोनखौ हेफाजाब होनो मोनदों। बेनि थाखाय आङो जायफोर अर्गेनाइजारनि फंबायमोनखौ बेनिफ्राय जोंहा जे जोंनि सरकारखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों। जोंना माने बर' इयथ बा जोंनि बिटिआरनि जि इयथफोर बिथांमोनखौ सांग्रां खालामनायनि थाखाय, गावनि केरियार बिल्डिंनि सायाव सांग्रां खालामनो थाखाय आं जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावदों। बेनिफ्राय जोंखौ जे बे मोनसे रिक्रुटमेन्ट ड्राइभ बेयाव इनभल्भ खालामनो थाखाय आरोबाव आं गोसो गोरबोजों साबायखर बावो। नोंथांमोना समाजाव लाइमोनफोरखौ माबायदि जाजानो लुबैयो? समाजावथ' लाइमोनफोरखौ बयबो माने समाजनि जि गेदेर मानसिफोर बा जेफोर माने मेच्युर्ड मानसिफोर बिसोरो माने बयबो लाइमोनफोरखौ माने मेच्युर्ड जाजानो लुगैयो, मोजां लामाजों थांजानो लुगैयो, माने गावनि केरियार बिल्डिंआव इम्परटेन्स होजानो लुगैयो। जानला मोनला जायफोरखौ समाज बेरेखा खामानि होननानै बुङो बेफोरबायदि माखासे खामानियाव इनभल्भ जाजानो बायो। थ' गथ'फोरा जेब्ला बेफोरबायदि रिक्रुटमेन्ट ड्राइभ बानायबाय थायोब्ला बिथांमोना मटिभेटेड जायो। ओमफ्राय जों बिदि गेजेर गेजेर खालामबाय थानो हायोबाथ' मोजां। दिनैल' नङा, बे बोसोरावल' नङा, नेक्स्ट इयारबो जोङो खालामनो हायोबा मोजां जायो। दा गथ'फोरा माने जों बेफोरबायदि मोनसे लामाखौ लाबाय थायोबा मोजां लामाखै थांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिदों आरो। थ' जोङो जायफोर मेच्युर्ड समाजनि बिथांमोनाथ' जों गासिबो आंखौ लाफानानै जों गासिबो गथ'फ्रा मोजां लामाखै थांनाय, गावनि केरियारनि सिन्था खालामनाय बा केरियारनि थाखाय खामानि मावनाय बेखौ जोङो हास्थायो आरो।